मोजां मोनदों खारन जोङो बे दोलोआवनो गोबाव सम खामानि मावनानै थांनाय बिपिएफ दोलोनिनो जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जों खामानि मावदोंमोन दा गावनि न'आव गाव फैफिननाय बायदि मोननानै निजानि न'आव फैफिननो मोननाय बायदि मोननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो गोबां जोंनि जेनोखि गारजेन आन्दलन समनिफ्रायनो जाय बिथांमोना जोंखौ दैदेनबोदोंमोन जाय बिथांमोना जोंखौ फोरोंबोदोंमोन जाय बिथांमोना जोंखौ आखायाव हमनानै जोंखौ दैदेनदोंमोन बिथांमोनखौ लोगो मोनफिनजोब्बाय गोजोननाय मोनदों फैगौ समफ्राव जोङो ज' आरो खामानि मावलांफिनगोन खारन जोङो 94निफ्रायनो बिथांमोनजों खामानि मावबोनो मोननाय जे मोनसे समाव दा बेखायनो बिथांमोनखौ मोनफिननानै लोगो मोनफिननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों बिजिनिनि बिसायख'थिया क्रिटिकेल दा दङ गैया नङा दङ खारन बेयाव माने बहुत सहस नङा आरोखि मोनफ्रोमबो दलनि थाखाय सहस नङा बाव माने बयबो सेस्था खालामलायदों एनडिए हिसाबै आसा थिदों हयथ' गुबुन दलफ्राबो सेस्था खालामबाय थादों नुबाय थादों आरोखि खिन्थु दासिमहालागैबो आं क्रिटिकेलखौ एसे नुदों आरोखि एसे चान्सआ दं आरो चान्सेसा